गालियाव माने माबा ड्रयिं खालामफैदों आरोना वाल पेन्टिं ओमफ्राय इयाव सारमोन दंफैयो नै स्कुलनि नामखौ मिथिया आरोना ओमफ्राय इयावनो बानायगोन जों दिनै ड्रयिंखौ ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनब्ला नायलांबाय थाबानो जाबाय दायो जोंनि सार फैदों सासे ओमफ्राय आदा सासे फैदों आरोना आदाया आंखौ लाफाबाय ओमफ्राय जों दिनै ड्रयिंखौ लाबाय थानोसै बानायबाय थानोसै पेन्टिंखौ ओमफ्राय नोंथांमोनाबो देखायलांबाय थानोसै हायोबा ओमफ्राय स्कुलाव लांगोन आरो दिनै नैबे रुम सिंनिखौ सिगां सारमोना बानायखादोंमोन आरोना ओमफ्राय नैबेखौनो एसे नोंथांमोननो देखायबाय आङो ओमफ्राय दायो जों एसे इदिनो आखिफिनबावगोन आरोना साइन्स प्रेक्टिकेलनिनो बांसिन ओमफ्राय आरो बेखिनि बानायनायाव सिगां बाजेटआ गासै 8,000 जादोंमोन आरोना ओमफ्राय नै सोरगिदिं आखिजोबदोंमोन बेखिनियावनो 8,000 जादोंमोन आरोना लोगोफोरनिया माबा दं आरोना साइन्सनि प्रेक्टिकेल बानायग्रा ओमफ्राय नै सब जन्त्र मन्त्रफोरा जन्त्र मन्त्र ओमफ्राय बेयाव मालाय केसिअबो दामगासिनो इयावबो माबा फाइनाल एक्जामबो जायोनो आरोना होयोनो आरोना ओमफ्राय आरो जों दिनै इयावनो पेन्टिं खालामसिगोन आरो ओमफ्राय औ जोंबो साइन्स लानायबा मा जायोमोन होननाय जासिगोन ना आर्ट्सआव लाबाय ट्राइ खालाम दे नैबेफोरनो आरोना लोगोफोर जन्त्र मन्त्रफोरा दा जों बे रुमावनो पेन्टिं खालामसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जिखुनु कालार डिजाइन बानायनोबा गुफुर कालार फोनना लाग्रोनांगौ आरोना ओमफ्राय नङाबा प्राइमार नङाबा सुनैफोर फोनना लाग्रोनांगौ जिखुनु कालार ओमफ्राय बिनि उनावसो डिजाइन खालामनांगौ आरोना लोगोफोर आं इयाव पेन्सिलजों बानायखांखाबाय ओमफ्राय दायो कालार फोननो बाखि दं आरो ओमफ्राय सासेया प्राइमार फोनगासिनो जिखुनु कालार फोननो थाखाय माने ना डिजाइन बानायनो थाखाय सब वाइट कालार फोनना लाग्रोनांगौ आरोना नङाबा जाया आरो नै एसे एसे नुदों ना बेखौ दायो कालार खालामसिगोन नायलांबाय थाबानो जाबाय ना बाबु दायो आंना आखिखांबाय आरो बेनिफ्राय एसे एसे ब्लेक बानायनो दंबावो मुलि बाउन्डारियाव ओमफ्राय इयाव एसे एसे ब्लेक दं ओमफ्राय मेदामा आखिखांबायनो बेनिफ्राय जोंना मेदाम सासेयानो बानायगासिनो दा बुंखाखै नोङो एसे एसे ब्लेक मारिनो दंबावो आरोना साइड साइडआव बाउन्डारियाव बेनिफ्राय वाव आरो नोंथांमोना कमेन्टआव खालामब्लानो जाबाय सारानियाव बानायगोन आरोना FCD ओमफ्राय मेमायाव बानायगासिनो दायो आङो मोनसेखौ खालामखांनानै आरोबाव नियाव मानसिनि माबा अंकफोर बानायनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेयाव बानायगासिनो दायो लेखायाव नायै बेनिफ्राय नोंथांमोनाबो फिनिशिंखौ नायबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय था अब्लानो नुलांबाय थागोन फारसेनिफ्राय लारि लारि फारि फारि बे गन्थं ओमफ्राय खुगामोन आरोना ओमफ्राय खिबरानो एसे बाखि दंबावो आरोना ओमफ्राय बानायनो गोनां दा ओंखाम जाखाना बानायनोसै ओंखाम जाखांबा बानायनांगौ आरो नै दायो नै आंना गासिबो फिनिशिं जाजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै मेदामाबो कालार फोनगासिनो इथिंजाय ओमफ्राय सासे आदायाबो कालार फोनगासिनो ओमफ्राय दायो आंना नै फिनिशिं जाजोब्बाय नायदो माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर खालामनोबा आंखौ कमेन्ट खालामबानो जाबाय आरो कन्टेक्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय आरो बे साइडथिंजाय नै साराबो माबा नाम लिरगासिनो आरोना जोंथ' आसामिस रोङा नालाय आसामिसखौ बानायगासिनो आरोना लिरै लिरै ओमफ्राय जोङो ड्रयिंखौल' खालामना होगासिनो ओमफ्राय नै मास्टारफोरा जोंखौ नायगासिनो आरोना माबायदि बानायो ओमफ्राय बेखौबो आं बानायदोंमोन दायो फिनिशिं जाजोब्बाय नै ओमफ्राय जाय मेगन बानायगासिनो साराबो मेदामाबो ओमफ्राय नै दिनै गासिबो जाजोब्बाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय नैखौबो आं आखिदोंमोन मानसिखौ बेनिफ्राय नै थाइजौखौबो आं आखिदोंमोन आरोना बेनिफ्राय नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय बेनिफ्राय नैखौ मेदामा आखिदों फामिफोरखौ ओमफ्राय दंफांखौबो आरोना बेनिफ्राय फारसेथिंजाय नैखौबो आंनो बानायदों आरोना दंफांखौ बेनिफ्राय आरो गासिबो फिनिशिं जाजोब्बाय नोंथांमोना फारसेनिफ्राय फारि फारि नायलांबाय थादो बेनिफ्राय नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदान दावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर।
दायो जोंना खामानिया जोबखांबाय जों दायो थांनोसै आरोना ओमफ्राय आदामोनाबो ओंखारबाय सारमोनाबो ओंखारजोब्बाय ओमफ्राय जों दायो थांबाय थानोसै दिनै जेसेबां खामानि दंमोन बेखिनिखौ फोजोबबाय आरोना ओमफ्राय बिराद ओंखामबो जाहोबाय ओंखायनो उननिफ्राय मेम'रि फैगासिनो माबा माबि बखिबोगासिनो नालाय बेनिफ्राय नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनफिनगोन ओमफ्राय आंनि चेनेलाव प्रब्लेम जागासिनो बेखौबो बानायगासिनो थांगासिनो आरोना बेनिफ्राय नोंथांमोना नेनानै थाबाय जाबाय नेक्स्ट भिडिअआव बेनिफ्राय मेमाबो फैगासिनो जोंना नुगोन नुवाखै नोंथांमोना बेनिफ्राय दायो थांबाय थानोसै जोङो ओमफ्राय बिदिनो ड्रयिं खालामगासिनो आरो नोंथांमोनाबो सोरबाफोर लेंहरनोबा लेंहरबानो जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबाफोर ड्रयिं खालामनोबा लेंहर जागोन आरोना लोगोफोर वाल पेइन्टिं जिखुनु माबा पेइन्टिं खालामो डिजाइनफोर माबा माबि डिजाइन खालामनोबा नोंथांमोना आंखौ कमेन्ट खालामबानो जाबाय नङाबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोना नोंथांमोननि थाखाय एभेलेबल जेब्लाबो ओमफ्राय नोंथांमोना मोजाङै दामफोरखौ रायज्लायनानै जोंखौ लेंहरबानो जाबाय होमबानो जों थांगोन आरोना आं हारसिंबो थांजागोन ओमफ्राय नोंसोर साबेसे मानसि नांगौ बेखौबो नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना आरो जेसेबां बुरजा आरो सबखौबो हाजोबखायो नालाय नोंथांमोना कमेन्ट खालामनानै लेंहरबानो जाबाय आरोना सोरबाफोर लेंहरनो गोसोबा ओमफ्राय दायो जोङो नै माबा गालि हाइ स्कुलाव बानायदोंमोन आरोना बे अफिसावनो बानायदोंमोन जों ड्रयिंखौ बेनिफ्राय टटेल प्राइसआ बेसे जादोंमोनथाय नोंथांमोना खोथाथ'ला ओमफ्राय टटेल प्राइसखौ खोथाथ'ला नोंथांमोना ओमफ्राय नोंथांमोनाबो सोरबाबो लेंहरनो गोसोबा लेंहरनो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्य नेनानै थादो नेक्स्ट भिडिअखौबो थाबैनो लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय न'आव थांबाय थानोसै बिराद मोनाबायबो एसे थान्दाबो गोजांबाय आरोना जों थांबाय थानोसै आरो सिगांदो नोंथांमोननि भिडिअखौल' जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय जाय चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरोना लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन